गंगा सेथि रंजालि बैसागु फोरबो खुंदों। देग्लायसो फार्स्ट। ओमफ्राय नैबे मेन गेट, बेवहाय खाम, सेरजा, जेखाइ, खबाइ, जाबस्रिं, जथा, उवाल, गाहेन, संग्राय, सान्द्रि गासिबो दंजोबो। खादा। हरसे थारला। बियो ओरै बोख्लायग्रा माबाग्रा दंना गैया? कारेन्टजों होजायो ना होजाया? थावखौल' सावबाय थाबा जोंहा लस जागोन ना। मा ना कारेन्टआ टाइम टाइम टाइम। बेसेबां दंबावो? 4 मिनिट। मेरला दं, फैबाय जानो। गोजौआ मानो होनोबा गोजौनि फिथाइया सोलियो गोजौआव। नानिया जोंना माबायावसो दंखायोलै, सनापुरावसो। 4 मिनिट। आलंगियाव। फुरा लाइट होजोबदों, दा जोंजोबगोन। जोंबायानो नै अन खालामबाय। आंना जोमग्रा खमिनासो लांबाय।